बेखिनियाव नोंथांमोन आं मोनसे फिसा आपडेट होनो नागिरदों, जोबोर गुसुं भिडिअ। बेयो मोनसे भिडिअ फुटेज नोंथांमोना नुदों आरो बे भिडिअ फुटेजाव नोंथांमोना CDS खौ नुदों आरो जेनेरेलफोरखौ नुदों, चिफफोरखौ नुदों, जोंनि आर्मि सान्थ्रिनि गाहायफोरखौ नुजोबदों बेवहाय, आरो लोगोसे डिफेन्स मिनिस्टार बिथांखौबो नोंथांमोना नुदों। बेवहाय थारैनो जोबोर हाइ लेभेल मिटिं जादों आरो बे हाइ लेभेल मिटिंनि जेबो भइसखौ नोंथांमोना खोनानो मोननाय नङा, बेयो जोबोर सिक्रेट। आरो बेवहाय मा डिसिसन लादों बेखौ मिथिया, जानो हागौ बेवहाय आर्मि जेनेरेल बिथांमोना बा navy general, navy chief, army chief आरो एयारफर्स चिफ बिथांमोना थारैनो नरेन्द्र मदि बिथांनो गासै मैया जालांनाय, दाखालि जालांनाय आरो दिनै जिखिनि जाबाय बै जाथायफोरखौ ब्रिफिं खालामदों जानांगौ। बहा बहा माबायदि एटाक जादों, माबायदि ड्रन एटाक खालामदोंमोन पाकिस्ताना, बेफोरखौ खिन्थादों जानांगौ। आरो बेखिनियाव मोनसे खौरां ओंखारनानै फैदों, जोबोर बाङाय खौरां बेयो। टेरिटरियेल आर्मि, टेरिटरियेल आर्मिखौ एक्टिभेट खालामनायनि समा सफैबाय। टेरिटरियेल आर्मियावथ' साधारन सुबुङाबो थायो, जायफोरा जोंनि डिफेन्सफोरखौ, डिफेन्स पार्सनेलफोरखौ, that means आर्मिफोरखौ, जायफोरा जोंनि हादरखौ रैखा खालामो बिसोरखौ जायफोरा मदद खालामनो गोसो बै सुबुंफोरा बेवहाय थायो टेरिटरियेल आर्मिफोराव। टेरिटरियेल आर्मिफोरखौ मोजाङै एक्टिभेट ट्रेनिं होनायनि समा सफैबाय आरो बेनि थाखाय जोबोर गोबां पावार होदों, आरोबाव पावारखौ एक्सटेन्ड खालामनानै होदों जोंनि आर्मि चिफखौ। स' आर्मि चिफनि सायाव मोनसे पावार होदों, बे पावारा ओरैबायदि टेरिटरियेल आर्मिखौ बियो गोसोबानो अफिसारानो जा जायखिजाया सान्थ्रियानो जा बेखौ बियो मा खालामनो हागोन, लिंहरनो हागोन आरो बिसोरखौ ट्रेनिं बा गासैबो दावहानि सिस्टेम माबायदि मदद खालामनांगोन, माबायदि दावहायाव बाहागो लानांगोन, माबायदि दावहानि समाव मानसिफोरखौ रैखा खालामनांगोन, बेफोर गासैखौबो गोसोबादि खालामनो हासिगोन आर्मि चिफा। रेगुलार आर्मिजों बिसोरो ज' जानानै खामानि मावनो हासिगोन एबा दावहायाव बिसोरो मदद खालामनो हागोन बा दावहायाव बिसोरो बाहागो लानो हागोन। गासै इन्डियाआव 32था बिसोरनि मा दोङो, कामान दोङो, 32 कामान। बिनि मादाव 14था जि कामान, 14 जि कामान, बेयो जेरै आन्दामान निकबर, जेरै सानजा कामान, सोनाब कामान, मिडिल कामान, खोला सोनाब कामान, बेबायदि गुबुन गुबुन जायगायाव गासै 14था कामान दङ। बैसोरखौबो गासैखौबो मा खालामनाय जागोन, एक्टिभ खालामनाय जागोन, एक्टिभेट खालामनाय जागोन। आरो बेबायदिनो आर्मि चिफा, आर्मिनि हेडआ पावारखौ मोनबाय। स' टेरिटरियेल आर्मिखौ जानो हागौ गोबाङानो खोनायाखै, नाथाय टेरिटरियेल आर्मिखौबो दावहायाव लाना फैनायनि ओंथिया मा लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? नोंथांमोननि बादिब्ला बेबादि मोनसे न मोनसे जोंनि भारत सरकारा मोनसे न मोनसे गासैबो बिथिंखौ एक्टिभ खालामनांगासिनो थादों, थारैनो अब्ला पाकिस्तानजों जोबोर गिख्रंथाव दावहा जामारसिगोन नामा? पाकिस्ताना थुख्राबा जामारसिगोन नामा? बेल'चिस्ताना उदां जामारसिगोन नामा? मा थारैनो फाइनाल एसल्ट जानो थांगासिनो दं नामा पाकिस्ताननि सायाव? ओरैबायदि एसल्ट पाकिस्ताना बेबाराव थुख्राबा जागोन नामा? बेबायदिबो जों मोनसे आइडिया खालामनो हायो। नाथाय नोंथांमोना फेक निउसनिफ्राय गोजान था। जाबायदि मैयानि समाव जों माखासे फेक निउस, रियेलनि लोगोसे माखासे फेक निउस नुदों, बै निउसफोरखौ नोंथांमोना फोथायनानै जादला मादला दा शेयार खालाम, जोंनि आर्मिनि थाखायनो बे खहा गोनां जानो हागौ। दासिमनि आपडेटआ बेनो, जोबोर हाइ लेभेल मिटिं जादों आरो बे हाइ लेभेल मिटिंआव मा डिसिसन लादों बेखौथ' आइडिया खालामनो हायाखै, बेनि इनफरमेसनाथ' फैया, नाथाय जों बे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो। मदिनि बडि लेंगुवेजखौ नायनानै बेखौ जों इसे आइडिया खालामनो हायो, थारैनो बिथाङा माबा मोनसेथ' गोदान आदेश होदों जानांगौ। मानोना दासिमाव गुबुन गुबुन जायगायाव बर्डार एरिया आरो LOC आव गुबुन गुबुन जायगायाव मिसाइल ड्रन दाबो दासिमहालागै कन्टिनिउसलि बिसोर मा खालामबाय थादों, एटाक खालामगासिनो थादों। बेनिखायनो अपारेसन सिन्दुर 3, अपारेसन सिन्दुर 4, अपारेसन सिन्दुर 5 बेबायदि कन्टिनिउसलि खालामनानै गासै टेररिस्ट आरो टेररिस्टखौ सापर्ट खालामग्रा आर्मि पाकिस्ताननि बिसोरखौबो थारैनो माबा मोनसेथ' रिप्लाइ होथारनांगोन इन्डिया। आरो बे बाराव पाकिस्तानखौ ओरैबायदि रिप्लाइ होनांगोन पाकिस्ताना जेन थुख्राबा जायो, अब्लासो इन्डिया सान्ति जागोन, जम्मु एन्ड काश्मीराव मा फैगोन, सान्ति फैगोन। आरो POJK Pakistan occupied Jammu and Kashmir बेखौ इन्डिया बे बाराव लायाबा आरो उनाव सम मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना बे बाथ्राखौ निश्चित गोसोजों था, थारैनो बे बाराव पाकिस्तानखौ निमाहा होनाय मदाव गैया इन्डिया, थारैनो गिलु बालु जों दावहाखौ नुमारगोन लोगोफोर। फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे बाथ्राखौ सान, जोङो थारैनो दावहा नुगोन पाकिस्तानजों। नाथाय फेक निउसनिफ्राय गोजान था, मानोना फेक निउसआ जोंनि हादरनि थाखाय खहा गोनांबो जानो हागौ, मुलाम्फाबो जानो हागौ। जाय खहा गोनां बेखौ नेवसिबानो जाबाय।